खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थारैनो बर'फोरनि गेजेराव सिगांनिख्रुइ बांसिन खैफोदासो फैसिनबाय नामा सानफ्रामबो गोजोन गैयै जानो गोनां जादों बर' फिसाफोरा गुबैयै गोजोननि नोगोर क'क्राझारावनो बांसिनै गोजोन गैयै थासारिखौ नुनो मोन्दों फिन ULBनि सोद्रोमा सन्देह खालामनानै सासे फरायसाखौ पुलिसफोरा हमलायबाय बे जाथाया क'क्राझार जिल्लायाव जादों हमजानाय फरायसाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा टिपकाय चांबान्दा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों बिथाङा BA सेकेन्ड सेमिस्टारनि फरायसा आरो दासान्दि बिथांना आनजादबो जागासिनो दङ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मोनानि समाव गावनि न' फारसे बिथाङा फैगासिनो दंमोन बेयावनो पुलिसफोरा बिथांखौ सोबानानै ULBनि सोद्रोमा सन्देह खालामनानै पुलिस थानासिम लानानै थांदों बे जाथायखौ खौरां मोननानै न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि रायजोफ्रा लोब लोब पुलिस थानायाव बेंखनहैदों बिथांमोनहा बुंथिदों दि जेब्लासिम मानसिखौ मोनलाङा अब्लासिम पुलिस थानानिफ्राय आगानसेबो फावसया होननानै लोगोसे बिथांमोनहा जय बड'लेण्ड वी वान्ट जास्टिस बायदि स्ल'गान होनानै पुलिस थानाखौ गोमसारहोदों मख'नो गोनांदि ULB सोद्रोमा सन्देह खालामनानै हमनानै लांजानाय फरायसानि मुङा रबजय ब्रह्म Kayak mana? Abang saksi student boy हमनानै लाबोदो आरोना innocent boy student फरिखा जागासिनो दं फार्स्ट सेमिस्टारनि गामियावहाय जोंनि गामिनिखौहाय हमनानै लाबोदो आरोना बेखायनो गामिनिया ज' फैनानैहाय माबा खालामफैदोंहाय थुखायावहाय बे जाहैबाय थुखायथाना अखा थंब्लेबाबो थागोन जोङो नांगौबा साननै गाबोन सानसिमबाबो थागोन जों मानसिखौ मोनलाङागौ मानो थाङा मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर'नि जिउ खहा मुङा राजिब बर' 35 बोसोर बैसोनि बिफानि मुङा बानेश्वर बर' बिथांमोनहा कामरुप जिल्लानि पलासबारि पुलिस थानानि सिङाव थानाय आन्धेरि जुलि गामिनि थागिबिमोन मैदेरजों गाग्लोबजानाय जाथाया गुवाहाटीनि साखाथियाव थानाय रानी रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव थानाय माइ आबाद थिलियाव जादों हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों जिउ गोमानाय जाथायखौ खौरां मोननानै डिपुटि रेन्जार पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाथाय जानाय थिलियाव नुजाथिहैनानै राजिब बर'नि गोथै देहाखौ रानी कमिउनिटि हेल्थ सेन्टारसिम पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो मानो खेबनैयै हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानो गोनां जाखो आरो हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानायखौ माबोरै होबथानो बेनि सायाव सोरखारा खामानि मावनो नांगौ सोरखारा ओरैनो सा साज्रां सानैसो खुद्रिग्रा थायो सानैसोआ हाथियार दैनो मोजां मोनग्रा थायो सानैसोआ गोजोननो रोङै थायो बायदि बायदि होनबाय थानानै रायजो राजाफोरनि इमोसनजोंल' गेलेबाय थाब्ला जानाय नङा सोरखारा मानो फेलर जाखो एबा मानो हाथियार दैनायखौ होबथानो हादिया बेनि सायावसो साननो नांगोन होननानै फोरमायथिदों बर' वुमेन जास्टिस फरामनि बोसोनगिरि अनजालि दैमारि बिथाङा थांनाय 18 सेप्तेम्बराव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ ULB साजायनानै नंखायै एनकाउन्टार खालामनायनि सायाव बोजोबा खौरांगिरि मेल खुंदों आरो नंखाय ULB साजायनानै सानै बर' सेंग्राफोरखौ गावथारनायनि थाखाय सोरखार आरो पुलिसखौ गोख्रोङै सोंखारिदों बिथाङा नंखाय एनकाउन्टार खालामनायनि सायाव हिउमेन राइट्स कमिसनखौ बेनि सायाव खामानि मावनो थाखाय खावलायदों लोगोसे बिटिआर सोरखारा जुदि गोहो दंब्ला आरो हारिखौ मोजां मोनोब्ला नंखाय एनकाउन्टारनि सायाव गोजौ थाखोनि इनकुवेरि कमिटि जिरायनानै मा थार बेखौ मोखाङाव लाबो होननानै बुंथियो बिथाङा मानोना बे एनकाउन्टारा नंखाय होननानै रोखाखा मानोना जोंसार मुसाहारिया एक्सिडेन्ट जानानै आथिङाव मोनस्नि सिलाइ जानायजों लोगोसे बिखायावबो गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बिफा लोगो हमनो थांनायाव बिफाजों रायज्लायनोनो हायाखैमोन बेबायदि मानसिखौ पुलिसनिफ्राय खारनायाव एनकाउन्टार जादों होननानै पुलिसनि बुंनाय रावा नंखाय आरो पुलिस थानायाव एफआइआर जाखांनायनि 24 घन्टानि गेजेरावनो कर्टआव दायनिगिरिखौ नुजाथिहोहैनांगौमोन बेखौबो खालामालासे सिरि सिरि हाग्रायाव लांनानै एनकाउन्टार खालामहैनाया सोंखारिजाथाव बेल' नङा क'क्राझारनि जिपि सिंनि दैदेननायावनो अदालगुरिनि धीरेन बर' ग्रुपनि डि खारख्लायखौ दखाननिफ्रायनो हमनानै क'क्राझार पुलिस थानायाव लाबोदों बिथांखौबो न'खरनि सुबुंफोर आरो XNDBनि सुबुंफोरा खौरां लानो फैब्लाबो दाबो खेबसेबो दिन्थियाखै मानसिखौल' दं होननानै खोन्थायो बिथांखौबो क'क्राझार पुलिसा एनकाउन्टार खालामनायनि सोलो खालामदों नामा बेखौ लानानै गिखांनाय फैयो होननानै फोरमायथिदों आरो गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बेफोर माबोरै जानो मोनबाय थाखो होननानै सोंथि खालामो अनजालि दैमारि बिथाङा
बेनि अनगायैबो जोंसार मुसाहारिनि बिसि जाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमामोन सिगां बिथाङाबो अरुणाचलनि चांलां जेलाव 4 दान आरो क'क्राझाराव 3 दान जोबथेसालियाव थादोंमोन। नाथाय दासिमबो बारग' एनडिएफबिफोरनि केस बोखारजायैयाव बिथाङा दासिम केसनि थाखाय अरुणाचलनि चांलांआव दानसे दाननैनि गेजेरावनो नुजाथिहैबाय थानो गोनां जायो। गोर्बोआव थानाय समावबो बिथाङा नुजाथिहैबाय थानो गोनां जादोंमोन आरो बेफोर जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथियो अनजालि दैमारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि रावबो हाथियार हमनो होनानै रंजा बाजायै हमा, रावबो गावनि जिउखौ रंजा बाजायै दान होआ, रावबो बिमा बिफा बिदा फंबायखौ रंजा बाजा एंगारनानै हाथियार दैहैया। बेनि आन्दोआव मा दं आरो माबोरै होबथानो बेखौ सोरखारा साननो नांगोन होननानै फोरमायथियो अनजालि दैमारि बिथाङा। जोंनो नांगौ थार बिजिरनाय मोनागौमानि जों जिराया स्लगानजों गोमसार होबाय क'क्राझाराव। पुलिसनि गुलिजों नंखाय दायाव जिउ खोमानांनाय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरिनि थागिबि जोंसार मुसाहारि आरो टिपकाय मंगलजरानि जनक कुमार ब्रह्मखौ गोसोखांनानै बड'लेण्ड आयेन फरायसा गौथुमा मैया मोनाबिलि 6:30 रिंगायाव क'क्राझार खारगामियाव थानाय क'क्राझार आयेन फरायसालिमायाव गोजोननि आलारि बाथि फोजोंदों। फरायसा दैदेनगिरिफोरा आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुङोदि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ जेब्लाबो थार बिजिरनाय मोननांगौ, लोगोसे जुडिसियेल इनकुवेरि जानांगौ होननानै आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनि खाथियाव गोख्रोङै दाबि खालामो बिथांमोनहा। क'क्राझारनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि नावकाटा हालामनि सिङाव थानाय निथुया ओनसोलनि दरबा गामिनि रायजो राजाफ्राबो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ ULB होननानै गावथारनाय जाथायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारो। बिथांमोनहाबो आलारि बाथि सावनानै जोंनो बिजिरनाय नांगौ आरो दाय गैयै सुबुंखौ बुथारनायखौ बन्द' खालाम बायदि स्लगानजों गोमसार होयो। गोहो दंब्ला प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि DC, SP आरो एडिशनेल SPखौ सासपेन्ड आरो ट्रेन्सफार खालाम। बेखौ बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि आरो बिटिआर कंग्रेस क'अर्डिनेशन कमिटि इनचार्ज गर्जन मुसाहारि बिथाङा। क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टार खालामनायखौ लानानै मुसाहारि बिथांनि खौरांगिरि मेल। बे जाथायखौ लानानै बिथाङा थोंजोङै आसाम सोरखार आरो आसाम पुलिसखौ गोख्रोङै सोंखारिदों। लोगोसे बिथांमोननि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन दि बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा। DC, SP आरो एडिशनेल SPफोरा जुदि गोरोन्थि खामानि मावोब्ला बेखौ बिटिआरनिफ्राय मोननाय गोहोनि गेजेरजों दानिया बिथांमोनखौ सासपेन्ड आरो ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहोखौ BTC सोरखारा मोनफुंनो हाबाय होननानै बुंथिदोंमोन। बेनिखायनो थारैनो गोहोखौ मोनमारदोंब्ला क'क्राझारनि पुलिस अफिसार सुरजित सिंह पानेसरनि हेंथायै गोख्रोङै राहा ला होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि पुलिसनि बेबायदि नंखाय एनकाउन्टार खालामनायखौ लानानै रायजो राजाफ्रा सिरि थानाय नङा। जेब्लासिम बेनि हेंथा राहा लाया अब्लासिम रोजा रोजा सुबुंफोरखौ लानानै सोमावसारगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ बुथारनायनि सायाव CBIनि नायबिजिरनाय जानांगौ होननानैबो दाबि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो थांनाय साननैसो सिगां एनकाउन्टार जानायनि सायाव आयेनखौ आखायाव लादोंब्ला पुलिसा बेनि हेंथा राहा लाखागोनखा होननानै प्रमद बर' बिथाङा बुंनायनि सायाव बिथां मुसाहारिया फिननाय होदोंदि थांनाय 8 दान सिगांसो प्रमद बर' बिथाङा रोजा रोजा बर' सुबुंफोरखौ लानानै मिटिं खालामदोंमोन आरो बे रोजा रोजा सुबुंफोरानो प्रमद बर' बिथांखौ BTCनि चिफ बानायदोंमोन आरो बिथांमोनहानो नंखाय एनकाउन्टार होनसेयावबो बेखौ फोथायालासे गुबुन पुलिस अफिसारनि खोथाखौसो फोथायनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा BJP सोरखारखौ सोंखारिनानै बुंथिबावोदि BJPआ बिटिआरनि सिङाव गोरोन्थियै आयेन सालायफैदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि जायगाखौ एंगारनानै मानो बिटिआरआव गुलुं गुजुं खालामफैदों आरो एनकाउन्टार खालामनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिसआ सोर होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे सोरबा सुबुङा दायनिगिरिब्ला बेखौ कर्टआसो बिजिरगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे NLABआ बुंथिदोंमोन दि IG आरो SPफोरनि अयथासारनि थाखायनो हाथियार दैनो गोनां जादों होननानै। थिग बेबायदिनो ULBआबो बिथांमोननि अयथासार खालामनायनि थाखायनो जोनोम जादों होननानै सन्देह खालामनो हायो होननानै बुंथियो बिथाङा। बिटिआर गोरोबथाखौ बर'फोरनि हेंथायैसो गिबि मन्थ्रिया खालामदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बारग' एनडिएफबिनि गाहाय रन्जन दैमारि बिथांनो गोरोबथायाव मा दं बेखौ नायहोआलासे सागान होहोदोंमोन। मानोना सागान होआब्ला गुबुनजों गोरोबथा खालामगोन आरो एक्स एनडिएफबिफोरखौ जोबथेसालियावनो फासि होगोन होननानै हुमखि होनाय जादोंमोन होननानै बिसावरायग्रा बिथाङा फोरमायथिदों होननानै बुंथियो बिथां मुसाहारिया। गुबुन फारसेथिं उरखावगोरा ब्रह्मआबो बुंथिदोंमोन दि रन्जन दैमारि बिथाङा गोरोबथायाव मा दं बेखौ नायालासेनो मेगन मेसेबनानै सागान होदों होननानै। बेफोरनि अनगायैबो बिथां मुसाहारिया फोरमायथिबावोदि
क'क्राझारनि पुलिस अफिसार सुरजित सिंह पानेसर जाय एनकाउन्टार खालामदों बिथाङा जोंसार मोसाहारिनि बिसि जाय आखायाव 15 साननि गथ' लानानै रान्दि जानो गोनां जादों आरो 15 साननि गथ' जाय बेनि बिफाखौदि सोरबा बुथारबाय बेखौ जेबोखौनो मिथियालासे मिनिगासिनो दङ। बेनि आथिङाव थांनानै निमाहा बिहैनांगौ होननानै बुंथिबावो बिथाङा। लोगोसे नंखायै एनकाउन्टार खालामजानाय बिथांमोननि नखराव बिटिसि सोरखारनिफ्राय 10 लाख आरो आसाम सोरखारनिफ्राय 15 लाख रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामबावो बिथाङा। रासियानि इउनिभार्सिटिनि केम्पासाव गुलि गावग्लुंनाय जाथाय। बे जाथायजों सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 20निबो बांसिना जोखोम जादों। रासियानि पार्म नोगोरनि पार्म स्टेट इउनिभार्सिटियाव जादों बे जाथाया। सासे दुथाङा इउनिभार्सिटिनि केम्पासाव हाबनानै गुलि गावग्लुंफैदों जायजों माखासे फरायसाफोरा गुलि नांजादों आरो खायसे फरायसाफोरा गिनानै बिल्डिंनि खोरखिनिफ्राय बाज्रुमदों। बे जाथायाव गासै सा 6नि जिउ खहा जादों। सिगाङाव जिउ खहा जानायनि अनजिमाखौ सा 8 होननानै फोसावदोंमोन, उनाव सा 6 होननानै फोसावफिनदों। इउनिभार्सिटिनि गेटआव सिकिउरिटि गार्डखौ गावथारग्रोनायनि थाखायनो गेटआव थानाय इमारजेन्सि एलार्मखौ दामनो हास्लाबाखै, जायनि थाखाय बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। रासियानि इनभेस्टिगेटिभ कमिटिआ बुंथिनाय बायदिब्ला दुथाङा बे इउनिभार्सिटिनिनो ल'नि फरायसामोन। इउनिभार्सिटि केम्पासनि सिङाव हाबनानै गुलि गावग्लुंफैनाय दुथांखौ दा हमबाय आरो मानि थाखाय बेबायदि गुलि गावग्लुंफैदोंमोन बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै मिथिहोदों। क'क्राझाराव सोमजिनाय नंखाय एनकाउन्टार जाथायनि सायाव खुगा बेखेवबाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। जाथायनि सायाव संदाननांगौनि थाखाय गिबि मन्थ्रि आरो पुलिस बिफानजों सावरायदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फैगौ 22 सेप्तेम्बराव आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरफैगोन आरो रायजो राजाफोरनो फोरमायथिगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि 30-35 बोसोर सिगांनिफ्रायनो गोबां बेफोरबायदिखौ नुबोबाय, आरोबाव बेबायदि थासारि जानायखौ लुबैला होननानै फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।